बबेनिफ्राय लाबोनायमोननो बमाखौ दंग'नि फैनायनो आब' थिखांनानैनो आंहा थांसै न'आव होननानै बिसोरनो होलांनानै आं ब्लद थांबाय ओमफ्राय दख'ना गानस्लायबा गाबख्रावबाय। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर थारैनो नोंथांमोना गासैबो नुखाबाय, बयबो मिथिखाबाय ससियेल मिडिया आरो निउस पर्टेलनि गेजेरजों जे मैया जि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बंगाजुलि ओनसोलाव मोनसे गिलु बालु जाथाय जादों। बमा बेरनानै सासे गथ'आ थेर बेथेर मोदोमफ्रानो खारस्रालायनाय ओरैबायदि जाथाय जाबाय आरो लोगोसे सासेया गिलु बालु माने जोखोम जाजोबदों आरो माबायदि जोखोम जादों आं नोंथांमोननो सावगारिखौ खोन्थागोन। आं भिडिअखौ होनो हाया मानो होनब्ला इउटुबनि माखासे गाइडलाइन दङ नालाय बेखौ फल' खालामनो गोनां जायो, नङाब्ला जोबोद माने प्रब्लेमाव जायो आरो चेनेला। लोगोफोर नोंथांमोना नायलाय मोनसे बे सोमोनांथाव जाथाय जाबाय नङासै होनबा लोगोफोर। थारैनो बेखौ माने ओरैबायदि साननो गोनां जाबाय, बे बुस्थुआ बहानिफ्राय फैखो। बेथ' खमसे खमब्लाबो 3 सेरब्रैसोनि अजन जागोन, माने लहा बायदिसो थायो। नोंथांमोना नुदोंना नुवाखै? गोजामफोर बायखोन्दाबाबो नुदोंना नुवाखै? बे बुस्थुआ ओरैबायदि माने गोलाव होननानै खोन्थादों, जेनेबा थालिर मैखुन बायदि। बे थालिर मैखुन बायदिया दैजों बुखारबोनाया आरो बेबो दंग'सो, माने दुब्लिनि दंग', दै लांनाय दंग'। बेवहाय बोरै फैखो? बे माने गोबां साननो गोनां आसरित मोनसे जाथाय आरोना। बेखौ साननो माने सानब्लाबो माने हमस'नो हाया जाहैबाय आरो बेखौ। ओरैबायदि गिलु बालु बिखा खामथावना। बिमायाबो एसे बैसो जाबायमोन। बे समाव फिसालाया गोमालांबाय आरो गोमालांदोंब्लाबो ओरैबायदि जादों थेर बेथेर माने मोदोमफ्रानो खारसाजोबलायलायनाय। बेफोरबायदियाव माबायदि बिखा खामालासिनो थानो हानो? ओमफ्राय बेनि उन्दैया जाय सासे फंबाय बिनाव नांदों, बेनावबो सोलेराव फुरा माने बौलाबजोब्बाय, माबा हाबजोबनाय थिं बौनाय बायदि, माबा गुलि हाबनाय बायदि खर' सर' आथिं आखाइ मोदोम बिखुं गंसे माने फुरा गाराय जाजोबदों, दोलाजोबखादों आरो ओरैबायदि माने गिलु बालु। आं नोंथांमोननो एसे सावगारिखौ होगोन नै। उन्दै फंबाया माबायदि जोखोम जादों। जोबोद माने बिखा खामथावना, जोबोद माने साननो गोनां आसरित मोनसे जाथाय आरो। बेफोरबायदि खोनाफेराखैमोन, बा दैजों बुखारबोनाय बमा मोननानै बेफोरबायदि बेरनानै थैलायनाय। बे माने गोबां साननो गोनां जाबाय आरो। ना सोरबा सुथुरासो बेफोरबायदि खालामना गालांखो, ना मामोन? बेफोरबायदि हमनो हाला आरो। लोगोफोर मा फोरमायदों गामिनि मानसिफोरा नोंथांमोना एसे नायनानै लादो। खनना लाबोनानै दोनफैदों बेयाव। नै बेहाय खनना लाबोनानै बेरदोंमोन नै मेलेमानै लेंखरावबो नै सिद्दाव हैजोबदों। ओइ बबेनिफ्राय लाबोनायमोननो बमाखौ? दंग'नि फैनायनो आब' दंग' बोहैबोदों। थैबायहाय आङो। दै गिदिर नालाय, दै गिदिराव फैनानै ओमफ्राय बोरियाव माबा थाबायलै। गिदिरमोन नामा बमाया? जानो र' इसिनि गोलावनो। आयौ मानो लाबोनांगौ जाखो? जोंबो जिरायबाय थानायाव मा बेरखो? गारिफोरसो बेरबाय नामासो होनदोंमोन जों। थावनो आयौ आयौ आयौ। बिमाया नै आयौ ओरै सहायनो हागोन देलाय गावनि फिसाखौ बिदि गेब्लेनाय नुबा। भुटाननिफ्रायसो फैदोंमोन नालाय, ओरै फैदों फैनानै ओमफ्राय बिसानि न' मालिकआबो फैदों आरो हिनजावाबो खुमार खाथियाव थांदोंमोन। थांना फैनायाव गथ'फ्रा होनदों नै माबा मोनदों जोङो बिदिनो। आयौ मा बुस्थु बेलाय बोरो आं दांनाय नायनि होननानै ओरै दांनानै ओरै थिखांदों आङो। ओमफ्राय थिखांनानैनो आंहा थांसै न'आव होननानै बिसोरनो होलांनानै आं ब्लद थांबाय ओमफ्राय दख'ना गानस्लायबा गाबख्रावबाय, माबाबाय बमाखौ बेरनाय खोनाबाय आं। ओमफ्राय बमा बेरखांनानै ओमफ्राय बियो होनहरबाय ना जावजाया माबा खालामना लाबाय ना आथिंखौ हमथा। ओमफ्राय आंनावबो नांबाय नै होननायखाय आङो खारबोनानै दंग' थानानै गाबख्राव हरबाय मानसिफोरखौ। ओमफ्राय आंनाबो फिसौलाया नांना दं, ओरै खालांबा आं बेखौसो नायनो ना आंनि फिसौलाखौसो नायनो बिदि जाबाय। बेनो आरो खोथाया।